Hobai ta. Lwgwfwr Upai Gwiya Lwgwfwr लोगोफोर मोनखांनो बेसाव गासैखौबो बरायबाय रोंनानै लोगोफोर जोंफोरा साफ्रियावहा माबा मा होनो हा सबाय होनो नागिरदों मेचिनजों मारना होनो नागिरदों दै गांबाय ओमफ्राय आंहाने बिस्कुट जानानै दायो गथ'फोराबो बिस्कुट जाया आंसो जायो लोगोफोर नै बे जोंहानि बिफाया मारन होनोसै आरोना बिदिनो दङ खेला हेगारजों Sampai kurang Upai Gwiya Lwgwfwr ट्रेक्टरा सोलिबाय दायो नै थिं खारसिगोन आरो थिं हाजागोन बस्तायालाय होरो बेलाय बस्ताफोरा नै लोगोफोर थिं दङ मोखौ बेखौनो बुङो हा सबाय नै हा सबाय आयौ खारबाय नै लोगोफोर जि दुलांफादो बाय बाय लोगोफोर बाय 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 जोंमानि बिमाया बे बिफा आरोना बेराम बिस्कुटखौ बेयाव दोनगोन Berani kini karena lanjut tektoran justru lebih berani Lwgwfwr. Nah, Lwgwfwr Sobai kini kalau marah na, tektor balikan nih nih. Gaswibw dong oh. Roda Lwgwfwr. Hobai ta. Lwgwfwr Upai Gwiya Lwgwfwr. Kamani maवबाय थादो kamani मावगासिनो दङ Upai Gwiya Lwgwfwr deh. Sobaya जोबोद मोजांखा जोबोद साफा बै थिंबो लांफै बैनिखौ बोखांना लांनाय जों बै